दायो सामब्राम एवबाय नै, ओमफ्राय नैखौ होसै आरोना। नै जाहांबाय ओंख्रिखौ। अरदाबावसो संबा गोथाव जायो होनो नालाय अरदाबाव संबाय आरोना। नै गरमथार, गरम बोथोर, सङाबा संजाथारालै, गरमथार होमबाबो संबाय आरोना। गावनि जानांगौखौथ' संखानांगौ नालाय। नायलांबाय थादो आं संनायखौ। बेयाव दायो सेरदों आरोना। बेयाव दायो जाब्रां, सामब्राम गुफुर, बानलु होगोन आरोना। ओमफ्राय ना गोरान होनोसै, ओमफ्राय नाखौ फ्राय एवनोसै आरोना। मैथा होगोन बेखौ दायो। बेयावहाय ना गोरान होगोन आरोना, ओमफ्राय मैथा एसे होगोन, लाथा लाथा बानलु गोसा होना संगोन आरोना। आं दायो सायगासिनो। नै दायो सायखांबाय आरो, नै दायो बेखौ संसिगोन। नै मैथाखौबो सायखांबाय, दायो ना गोरानजों संसै आरोना। ओमफ्राय ना भाजा एवनोसै, दायो संनोसै। दा संनायखौ देखायगोन आरो। नै लोगोफोर, थास' बिथ'राया दायो मोनबाय आरोना। नै बेयाव मैथा, थास' बिथ'राइ, ना गोरान होदों आरोना। नै जाथावना नुबाय दा लोगोफोर, जा गोथाव नुखाबायलै, आं जानोसो लुगैलायबाय। जा गोथाव नुबाय नै लोगोफोर, थास' बिथ'राइ, मैथा, ना गोरान, जि गोथाव नुबाय नै लोगोफोर, जाथावनानो मोनबाय आरोना। नै दायो बेखौ खांना दोनसै, दायो ना एवनोसै आरोना।